जेसेबां हायो थाब बे सरकारखौ सोलायनांसिगौ रायजोफोर रायजो राजानि सरकार बानायनांसिगौ जोंनि बिदा फंबायनि रायजो राजानि सरकार बानायनांसिगौ दिनै बेबायदि करापसन खालामोबा आरो दायो जिखिनि फैसा फैदों जों बेखौनो बुंदों लामा बानायनायाव बे फैसाखौ नाङा आसाम सरकारा हरगोन स्कुल कलेज बानायनो बे फैसाखौ नाङा आसाम सरकार दिल्लीनि सरकारा हरगोन भारत सरकारा बे फैसाया गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि जौगानायनि थाखाय जाय 33 बोसोर दिनै जेरैखिजाया खस्थ' खालामनानै आन्दोलनाव बारसोमबोबाय गावनि न' बांखौ नायनो मोनाखिसै बै मानसिफ्रा बोथिनै ओंखाम मोजां मोनजानायनि थाखाय बे फैसाया बाहायजानांगोन जोङो बेखौसो नोजोर होगोन नोंखौ एक्चुअली जोङो बै समावहाय जोंहा नैबे बिटिआरनि चिफ दानि प्रमद बर' बिथां बे बिथांनि खोथाखौ लानानै जोङो बै समावहाय बिपिएफनि सरकार सलायनाय बिटिसिआव जोङो बे सरकारखौ सोलायदोंमोन नोंनि खोथा लानानै नोंनि खोथा मथे जोङो रायजो राजाया बयबो नोंनि खोथाखौहाय दिनैहाय सैथो गोसोजों फोथायनानै दिनैहाय नोंनि खोथाखौ लानानै दिनैहाय बिपिएफ सरकारखौ जोङो चेन्ज खालामदोंमोन बा सोलायदोंमोन दा जोंहाबो नैबे खेथ्रआव जोङो दा नैबे फैगौ बिटिसि इलेक्सननि उनावनो जोंहा नैबे बिटिआर सरकारखौ जोंहा सोलायनो गोनां जाबाय जोङो बे सरकारखौ सोलायनांसिगोन रायजो राजा नोंथांमोन दा दिनैहाय आगुनि थांनाय समफ्रावहाय 5 बोसोरनि सिगां जोंहा प्रमद बर'आ बुंदोंमोन जोंहा बिपिएफनि सरकार सलायनायखौहाय बिटिसिआव दा जोंहा बे सरकारखौ सोलायनांसिगौ बा चेन्ज खालामनांसिगौ बेफोरबायदि खोथाखौ गोदै बुंदोंमोन प्रमद बर'आ आरो जोङो बिनि खोथाखौ लानानै दिनै रायजो राजाया बयबो लोब लोब प्रमद बर'नि खोथाखौ लानानै दिनै सैथोनि मानसि साननानै दिनै बयबो फोथायदोंमोन फोथायनानैहाय दिनैहाय बिपिएफ दैदेननाय बिटिसि सरकारखौ दिनैहाय सोलायदोंमोनबो बा सोलायनोबो हादोंमोन दा बिजेपिजोंहाय एलायन्स हिसाबै दिनै सरकार दानो हादोंमोन बै समावहाय दा जोंहा नैबे खेथ्रखौ लानानै जोङो बुंनो थाङोब्ला जोंहा प्रमद बर'नि सायाव बा बिटिआर सरकारनि सायाव जोङो रायजो राजाया फोथायनो गोब्राब मोनबाय मानो होनोब्ला दिनै गिलु फालु थगायजोब्बाय आरो जोंहा माखासे बड'लेण्ड सोमावसारनायाव जाय मुंख्लं जानाय बा जिउ गोमालांनाय बे बिथांमोना दिनै गावसिनि मोननांगौ रिहेबिलिटेसन गावनि खोथा मथे बा बिटिआर सरकारनि बुंनाय मथे दिनै 5 लाख रां होगोन होननाय बेफोर बाथ्राया दिनै गासिबो गोमालांजोब्बाय दिनै मुंख्लंआरि न'खरफ्रा दिनैहाय रावबो मोनाखै मोनजोबाखै दा बेनिखायनो बयबो जोंहा खुद्रि सारदों दिनैहाय जाय बड'लेण्ड सोमावसारनायावहाय मुंख्लं जालायनाय न'खरारि बिथांमोना आरो जोंहा बुंनो थाङोब्ला नैबे मोनसे खोथाया जोंहा दुखुनांथाव जोङो ससियेल मिडियायाव सानफ्रामबो जों नुनो मोनबाय थायो सोरांबानो दा जों बेवहाय नुबाय थायो होनोब्ला जोंहा नैबे एक्स एनडिएफबि बिसोरखौ जों बुंनांगोन दा बिसोरबो बे बिथांमोनाबो दिनैहाय गावसिनि मोननांगौ रिहेबिलिटेसन बेफोरखौ दिनै दासिमबो मोनफुंजोबाखै दा बिनि थाखाय जोंहा जाय बिथांमोनहा एक्स एनडिएफबिफोर बिसोरो दिनैहाय गावसिनि मोननांगौ मोन्थायखौ मोनैनि थाखाय दिनैहाय गोदान राजनितिक दोलो दिनैहाय दानो फैगासिनो आरो दागोन बुंदों बिथांमोनहा गोदान पार्टि ओंखारसिगोन होनदों राजनितिक दोलो हिसाबैहाय दा बेखौ जोंहा क्लियारै बुंना होखाबाय दाखालि थांनाय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय दा बेवहाय जोंहा बेनि थाखायनो जोंहा बिटिआर सरकार प्रमद बर' दैदेननाय बेखौ जोंहा फोथायनांगौआ गोब्राबसै आरो प्रमद बर'खौथ' जोङो बुंनांसिगोन बेयो दुनियानि जोंनि बिटिसिनि गेजेरावनो सासे थगायसुलासिन होनबा जोंहा प्रमद बर'खौ जोंहा बुंनांगोन नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दा जोंहा बयबो बुंखायो बे बिथांखौहाय थगायसुला होननानै दा बयबो सानदोंमोन बै समावहाय जोंहा सैथो गोसोनि मानसि होननानै बेबायदि थगायनाय नङा होननानै खिन्थु दिनै थगायजोब्बाय रायजो राजाखौहाय जा मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ मोनाखिसै आरो जायफ्रा मुंख्लंआरि न'खर बिसोरबो मोनाखिसै आरो एक्स एनडिएफबिफोर बिसोरबो बिथांमोनहा गावसिनि मोननांगौ मोन्थायखौ जेबो मोनाखिसै दा बेवहाय जोंहा बेसेबां थगायखो नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दा बेनिखायनो जोंहा बिनि सायाव जेबो फोथायनांगौ जेबो दरखार गैला एबारनि खेथ्रआव जोंहा बिटिसि इलेक्सनाव देरहागोन होनोब्ला जोंहा इउपिपिएलआ खमसे खम मथा मथि 8थासो देरहागोन 8थासो देरहानो हागौ आरो जोंहा गुबुन दोलोफ्राथ' जाय उदां बिजाथि जायो बिसोरो मोनसे मोननै बेफोरबायदि देरहानो हागौ ओमफ्राय हाइस्टआवहाय जोंहा बिपिएफआ देरहानो हागौ बेबायदि आरोखि ना लोगो नोंथांमोन बेनिखायनो जोंहा एबारावहाय गोदान राजनितिक दोलोखौसो जों नायनानै एबारावहाय बिटिसिआव जोंहा सरकार लाबोनो थाखाय नैबे जोंहा रायजो राजाखौ सुफुंनो हाग्रा बे सरकारखौसो जोंहा लाबोफिननो गोनां जागोन रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो जोंहा एबारावहाय नैबे प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ जोङो नांला नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर दा दिनै बेफोरबायदि जोङो थगायजाबाय थायोब्ला आरो जेबो अनसायनाय जेबो मोनाब्ला अब्ला दिनैहाय जोंहा प्रमद बर'नि सायाव बा बिटिआर सरकारनि सायाव जोङो माबोरै फोथायनो नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो एबाराव जोंहा
फैगौ बिटिसि इलेक्सनावहाय जोंहा मोजां राजनितिक दोलोखौसो जोङो सायख'नानै गावनि बेसेन गोसा भटखौ होनो नांगौ रायजो राजानो। दा आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो जोंहा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय।